Hello guys, ngamgo Pamisona channel आरो लोगोसे फासामिता नार्जारि फेसबुकाव बयखौबो वेलकम खालामबाय स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां आङो बुंनानै होनोसै दाखालि जे सानैसो फंबाय बिनानावमोना माने उदालगुरि क'क्राझार माने ओरैहाय जालायबाय थादों बे जालायनायावनो माने जोंनि चिरांखौबो लाफाबाय क'क्राझार चिरां बाक्सा बिसोरनि सेंग्रा सिख्लाफोरनिफ्राय निब्बानि बिगोन माखासे दस्रा एरियाखौ लाफालाबायो आरो गोदाव सोराव खोथा बुंलाबायो स' नोंथांमोना मानि थाखाय एरियाखौ लानानै दावराव जालायबाय थायो नोंथांमोना सानैजोंल' नोंजों आरो बे सिख्लाजों बे सेंग्राजोंनो जुदिबा दावराव जालायदों बा सोरबा सेंग्राजों सेंग्राल' दावराव जालायदों नोंथांमोन सानैजोंल' बा साथामजोंल' नोंथांमोना दावराव जालाय बेयाव सोरबा उदालगुरिनि सोरबा चिरांनि सोरबा बाक्सानि सोरबा क'क्राझारनि बेफोरबायदि नाम लाबोनो गोनांथि गैया माने गावनि डिस्ट्रिक्टखौ लानानैहाय माने डाउन होलायनांगौ बा गुबुननि डिस्ट्रिक्टखौ लानानै डाउन होलायनांगौ बे नङा लोगोफोर मानोना नोंथांमोना सानैजों दावराव जालायदों निसय बेवहाय सोरबा उदालगुरिनि साफ्रोमबो दावराव जायाखै बा बेवहाय क'क्राझारनि साफ्रोमबो दावराव जायाखै बा बेवहाय चिरांनि साफ्रोमबो दावराव जायाखै लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना बिदि दावराव जालायबाय थानो नाङा नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि डिस्ट्रिक्टखौ लानानै बेफोरबायदि नांलायबाय थायोब्ला माने बयबो गाज्रि नुयो दा आंनि साबस्क्राइबार नोंनि फलोवार्स आंनि फलोवार्स गासैनावबो सोरनावबा चिरांनिबो थागोन क'क्राझारनिबो थागोन उदालगुरिनिबो थागोन बाक्सानिबो थागोन दा बहुद जेनेरेल बेफोरबायदि थालायबाय थायो लोगोफोर दा बिनिखायनो नोंसोरो दिनै डिस्ट्रिक्टखौ लानानैहाय दावराव जालायनो नाङा माखासे मानसिफोराबो नोंथांमोना जि मानसिखौहाय जेनेबा माबायो बिनि बागैहाय जायगाखौहाय एरियाखौ लानानै गासैबो मोजां नङा होननानै बुङोब्ला माने दाय होयोब्ला माने गासैबो दुखु मोनो रावखौबो बुंनो नाङा नोङो जायखौहाय गोरोन्थि मोनदों बा नोंनि थाखाय जाया गोरोन्थि मावदों नोङो सिदा बेखौल' माबानांगौ आरो जुदि नोङो मालायनि दृष्टिखौबो फाननो नाङा बा बखिनोबो नाङा सासेनि थाखाय हाजार मानसिखौ बुंनो नाङा आरो हाजार मानसिया बेफोरबायदि जाया लोगोफोर बिनिखायनो बेफोरबायदि बुंनो नाङा फंबाय बिनानाव सानैखौबो बुंदों आङो दा नोंसोरो माखासे बेलायावहाय माने नोङो क'क्राझारनि गासैबो एखेखा मोजांखा गाज्रिखा बेफोरबायदि खोथा जावलायबाय थानायखौ आङो नुगासिनो दङ ओइ बिनानाव नोंहालाय माने एफा टेनसन जादों ना उदालगुरिनि सेंग्राफोरखौ नुनानै पसन जाबाय नामा नों बायदि सिख्ला मोख्रा खिथुखौ जोंनि उदालगुरिनिया रावबो लाया ओइ सालामिया खालिफा हिन्जाव सुरि मोसौ हासुला जानाय खारै लोंनानै बुनाय मा होनदोंमोनलाय नों आंखौ नोंहालाय मानो टेनसन जादों होनदोंमोन नामा नों आंखौ आरे नोङो जोंनि डिस्ट्रिक्टखौ लानानै नोङो जावदों सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै जावदों आं नोंसिनि सेंग्रा सिख्लाखौ लानानै जावाखै मिथिबाय आं नोंखौल' बुंदों नों आंखौ बिदि बुंनो नाङा मिथिबायना नोंखौ नायदों नामा नोङो मेमब्रां मोसौ हासुला जानानै खामब्रामजोबनाय मेमब्रां आरो नों मा होनदों नोंसिनि सेंग्राफोरखौ फसन जादों होनदोंमोन नामा नोङो आं फसन जाया आं नाङा आं लाखायाबो आरो आङो नोंसिनि सेंग्राफोरखौ लानानै जावाखै नोंखौसो बुंदों मिथिबाय उदालगुरिनि मेथर थु नोङो बेनिखायनो आङो फंबाय बिनानाव नोंथांमोनखौ बुंदों नोंथांमोना बेफोरबायदि जेनेबा गावजों गाव नांलायनायखौ माने डिस्ट्रिक्टखौ लानानै दावराव जानो नाङा आरोना नोङो क'क्राझारनि साफ्रोमखौबो सैया बेखौबो बुंनो हाया नोङो उदालगुरिनि साफ्रोमखौबो सैया बेखौ बुंनो हाया नोङो माने नोंनाव गोबां मानसियानो सोरबा नोंनि भिडिअखौ उदालगुरिनि मानसियाबो नायगोन बाक्सानि चिरांनि गासैबो नायखायो बेनिखायनो नोङो साफ्रोमखौबो बुंनो नाङा जा नोङो सासेजोंसो दावराव जादों साफ्रोमखौबो बुङोब्ला माने नोंहा साफ्रोमबो दुखु मोनजानाय जायो बेनिखायनो नों साफ्रोमखौबो बुंनो नाङा जाय मानसिया नोंनि बेरेखा मावदों बा जाय मानसिया नोंनि थाखाय साबजाथाव खामानि मावाखै नोङो सिदा बेखौल' बुं नाथाय बिनानावा एसे मोजांखौनो बुंदों जोंना क'क्राझारनि बिनानावा आरे नोङो जोंनि डिस्ट्रिक्टखौ लानानै नोङो जावदों सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै जावदों आं नोंसिनि सेंग्रा सिख्लाखौ लानानै जावाखै मिथिबाय आं नोंखौल' बुंदों नों आंखौ बिदि बुंनो नाङा मिथिबायना आङो नोंसिनि सेंग्राफोरखौ लानानै जावाखै नोंखौसो बुंदों मिथिबाय उदालगुरिनि मेथर थु नोङो बियो बुंदों माने आङो साफ्रोमबो उदालगुरिनि सेंग्राफोरखौ बुङाखै नोंखौसो बुंदों बे खोथाखौ बुंदों दा बिनानावा बुंनायाथ' बुंदों सैथोखौनो अब्लाबो माने बेफोरबायदि माने डिस्ट्रिक्टखौ लानानै दावराव जालायबाय थानो नाङा आङो सानैसो फंबायफोरखौ बुंनो लुबैयो बा आंनि देरसिन बैसोबाबो आङो बुंनो लुबैयो जि माने जों हिन्जाव माहारिफोरखौ एसे गाज्रि भिडिअ लानानै फैला बिराद बखिथारो डाउन होयो जोंनि आइजो माहारिफोरखौ खिन्थु माखासे नोंथांमोनाबो एसे साननानै नाय बा सोरबा बुजिग्रा बुजिखागोन आङो बुंनो लुबैदों दि माने हौवाफोरखौबा एसेबांनो अरिजिनेल नामफोरखौ बख'योबाबो जेबो बुंहा नामा सिख्लाफ्राबो नोंनि लोदैखौ दांनाय नङा रानथि बादा गैया नामा हौवाफोरनि सायाव नाथाय हिन्जावफोरखौहाय एसे खेंख्रा टाइपजोंनो लाबोयोब्ला गुरुथि खोथाखौ मानो बुङो नाथाय हौवाफोरखौ बेफोरबायदि लेंगुवेज बाहायबाबो मानि थाखाय बुङा बेनि फिननायखौ सोरबा कमेन्टखौ होदो
आरो मोजां होग्राया होखागोन आरो गाज्रि होग्राया होखागोन बेखौनो आं बुंनो सानोदि माने नोंसोरो जेनेबा हिन्जाव माहारिफोरखौबो बादा होनो रोङोबा माने हौवा मानसिफोरखौबो बेफोरबायदि लेंगुवेज लाबोनायखौ अननानैहाय बयबो बादा होगोन होननानै आङो आसा खालामो। भिडिअआ बेनोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे गोदान गोदान भिडिअ होयोब्ला बिदिनो थाबैनो नोंथांमोननि मबाइल स्क्रिनावहाय नुहैनो मोनगोरो आरो बेजों लोगोसे जायफोर फेसबुकावहाय गोदान अननानै फल' खालाम मोननै फेसबुक दङ फामि सना मोनसे ओमफ्राय फासामिता नार्जारि मोनसे नोंथांमोना बे मोननै फेसबुक पेज आरो फेसबुक प्रफाइलखौ अननानै फल' खालाम नोंथांमोना बिदिनो गोदान गोदान भिडिअ होयोब्ला जाहाथे नुनो मोनो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै बयनिसिमबो शेयार खालामनानै हो।